मैगंआ बासिनोसै मैगंखौ बासिना संनोसै आं बेलाय गयाबो जि सिरिना दं हेलौ लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो बरायहरबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दं होनना लोगोफोर आंबो मोजाङैनो दङ बोथोराबो जि मोजां जादों नालाय दा साननैसो थान्दा मोजां मोनलायलायदों फारसेथिं बोथोर मोजां जानायनि मोजां जादोंब्लाबो फारसेथिं एसे गाज्रिबो जादों लोगोफोर दैबाना जानानै दा जों गरमद्रायबाबो गाज्रि मोनो थान्दाद्रायबाबो जोंहा बायदिसिना प्रब्लेम जायोना लोगोफोर नै जोंहा दिनै दै जानानै अखा बांद्राय हायै हानानै मोजां मोनदोंब्लाबो फारसेथिं एसे लसबो जादों मानोना जोंहा मैगं गायनाया न'नि मैगङा दै लोमना गासैबो गाज्रि जाजोब्बाय थायहांदोसोमोन मैगंफोरा दा मैगंफ्रा दै लोमनानै गासैबो मैगंफ्रा थैलांफिनदोसो लोगोफोर नायदो बेसे फारसेथिं दुखुबो मोनदों फारसेथिं अखा हाना थान्दा मोजांबो मोनदों आरो बिथिंजाय मैगंफ्रा थैलांजोबनायनि थाखाय एसे दुखुबो मोनदों लोगोफोर आं दा बेखौनो मैगङा खानोसै दा बेसे बासि खानोसै आङो बिफांफ्राथ' थैलांनो हमबाय नालाय आं बेखौनो देखायनोसै नायलांदों जोंहा मैगङा एसे मोजां थायदोंमोन गाहायावनो थायदोंमोन नै जोंहा बे लेस्रायाबो नायदो नै लेस्रायाबो थायदोंमोन दा गासैबो रानज्रयलांबाय नै बिथिंजायबो नै साङाबो नै रानलांजोब्बाय दैबाना जानानै दैया लोमफैबाय नालाय लोगोफोर नै थायहांदोसोमोन थायहांनायानो दा मैगंफोरानो गैला नै बिथिंजों खाथि दैबाना जाजोब्बाय लोगोफोर नायदो दैया लोमजोब्बाय मैगंफोरानो मोनजागौमोन साननैसो गाहाम मोनजागौमोन दैबाना जानानै गासैबो गाज्रि जाबाय नै नायदो लोगोफोर एसे दुखुबो मोनदों आं नै गोबोर बेसे गोबोर गथायना होदोंमोन आं मैगङाव गोबोरफोराबो नै बेसे मैगं नै नायदो नाय लोगोफोर गैला मैगङा थैजोब्बाय दैबानाजों नैया बिथिंजों थायहांदोंमोन जि लेस्राया थायदोंमोन लोगोफोर नै अखा हानानै गासैबो थैलांजोब्बाय आरो बिथिंजाय नै बिथिं खांख्रिखलानिमोन बे खांख्रिखला आरो बिथिंजाय नै पानिलाव रङालाव आरो नै कुन्दुलिफोराबो नायदो लोगोफोर कुन्दुलिफोराबो जि थायदोंमोन दा दैबाना जानानै गाज्रि जालांजोब्बाय गासैथिंबो गाज्रि जाजोब्बाय नै थैलांजोबनो हमबाय लोगोफोर नै नायदो आं दा बेखौनो बासि खानोसै लोगोफोर नायदो कुन्दुलिखौ नै थाइसे थाइनै दङ दाबो दै लोमबाबो थाइसे थाइनै थायगासिनो दं नै लायथिंसो नायदो बिथिंजों नै हाग्राबो जाजोब्बाय जायगाफोराबो नै बेलाय खांख्रिखलाया नै बिथिं खांख्रिखलामोन खांख्रिखलायाबो थायहांदोसोमोन दा दैबाना जानानैसो सब गाज्रि जाजोब्बाय नै नायदो कुन्दुलियाबो जि गोदोर नै जोंनिया नाय रङालाव बिजौ ना रङालाव बिजौबो लानोसै न'नि मैगंबाथाय बेसे मोजां दावाइ गैया गोबोरखिनि मैगं बिदिनो नारजिबो खाना लांनोसै आं एसे नारजि गोथां दै लोमना गाज्रिसो जाजोब्बाय
भाजी गोरान एवना जाहैनोसै एवना जानोसै नारजिखौ iya narji gothang narji Nơi logofor ranलांजोब्बाय लेस्राया दा थैजोब्बाय दै लोमनानै ओइखौ मोनहानायबा मोजां जागौमोन गोजौनिखौ गयाबो सिरिजोबना दङ नै जोंहा न'नि गया दैबाना जाजोब्बाय न'नि मैगं जि मोजां गायना लादोंमोन दैबानाया फैनानै लोमसावजोब्बाय खाबाय नै आरो बिथिंजाय लोगोफोर नायनाय मैखुनबो जि बेरदों जाग्रा नङाना आङो सिनायबो मोना गिनोबो ओंखारो निउसफोरावहा नुनानै लाफु जायै मैखुन जायै थैलाबायनाय मानसि बेराम जानाय खोनायो बे जाग्रा नंगौना नङाथाय लोगोफोर आंबो मोनथिया दा नै सिनायबो मोना आङो जि बेरदो मैखुनाबो नै हाग्रा गेजेर बेरदो मेल्ला मैखुन बेरदो नै नायदो लोगोफोर नै ओइलाय नै एसे नाय थाइजौआबो मोनजोब्बाय जोंना नै सोरबा जानोबा थाइजौ गोमोन जोंनाव फैनो हागोन जाफैनो हागोन नै मोनजोब्बाय जोंना खाथसुवानि आवगायावनो मोनो थाइजौआ जि गोमोन जाबाय जोंहा नै सासे हानदो नै बिफाङाव नाय नैया माला थाइदो नै गोमोन जाजोब्बाय नै फैबाय राजा फैबायना बोरमायाबो न' लाबाय मोनानाय लोगो नै फै राजायाबो फैबाय नै रानियाबो फैबाय राजानि बिमा रानिया हेल' आंनि बोरमा बेसेबा लोक्षि बोरमा बे लोक्षि बोरमा हेल' नै लोक्षि बोरमा आंनि फिसा होगासिनो थायो बे बोरमाया जि मोजां आहा बोरमा बिमायानो जाबायानो जा राजाया गाबदा नो फाय मामियालाय फाय नैया जा फाय नै जेबो दानाखौ बासिखाया लोगोफोर गासैखौबो जाखायो बे बोरमाया लोक्षि बोरमासो नै